हालिया प्रमद बर' सारा मानो दान्दिसे समबो जेल मोखाङाव नुजाथिनो हायाखै गाव सोलाबा गावनि आगदा आखिमानो दैथायहरनो हायाखै एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय गावनि गादियाव जिरायनो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायखौ लानानै रायजो राजाफोरनि सोमावसारनायखौ लानानै एक्स एनडिएफबिफोरनि सोमावसारनायखौ लानानै सुइजारलेण्डनि बाथ्रा लानानै रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होदों सुइजारलेण्डनि बाथ्रा लानानै गावनि गोहो खुंथायाव जिरायनो हादोंमोन रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होनो हादोंमोन एक्स एनडिएफबिफोरनि सान्थि सक्तिखौ लानानै गावनि गोहो खुंथायाव जिरायनानै लाख लाख % दांनो हादों आरो लोगोसे गावनि बिफा गावखौ जोनोम होग्रा बिफाखौ जुमाय फाग्लामोन जुमाय लोङै लोङै उन्दुनानै थायोमोन बे न'खराव प्रमद बर' सारा जोनोम मोनदों प्रमद बर' सारा जोबोद मिनि खुसि न'खराव जोनोम मोनदों जाय जोंनि बर' माहारिनि बर' बिमाफ्रा बर' बिफाफ्रा हाजिरा मावनानै आग्रो मोनाखै गाबनानै आग्रो मोनाखै बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि दिनैनिफ्राय ओंखारलांदिनि आं जानानै जांख्रिथायारि दिनैनिफ्राय ओंखारलांदिनि आं जानानै जांख्रिथायारि रोजा रोजा सुबुंनि निदान सहाय हालिया बेसेबांबा गांनाय उखैनायनि मोदैनि लैथो बिसोरनि बे सानस्रिख'हायै सुबुंफोरनि मोदैखौ आं हुगारगोन नायै दाबसे गोजोन थावनियाव आलोयै बिसोरखौ आं दोनगोन नायै बिदाय बर' बिमाफ्रा बिबायनानै गावनि गथ' गथायखौ ओंखाम बोथिसे हाजिरा थुजिरा मावनानै जाहोनो गोनां जादों बे समाव प्रमद बर' बिफाया जुमाय लोङै लोङै उन्दुनानै थानाय जुमाय लोङै लोङै थायोमोन जोबोद प्रमद बर'नि न'खराव मिनि खुसि न'खर खांदोंमोन संसार जादोंमोन प्रमद बर'नि बिफाया बर' हारिनि थाखाय मालाबाबो साननाय गैयामोन बर' हारिनि थाखाय जों बेखौ रोखा मोनथियो प्रमद बर'नि बिफाया जुदि प्रमद बर'नि बुंना लानाय आंनि आफाया जुमाय लोंख्रुबग्रा जुमाय लोङै लोङै उन्दुनानै थायोमोन आंनि आफाया जुमाय लोङै लोङै लामा सामा न'आव उन्दुनानै थायोमोन बे बाथ्राया जोंनि बर' हारिनि थाखाय प्रमद बर'नि बिफाया बर'फोरनि थाखाय जेबो साननाय गैयामोन आरो प्रमद बर'नि बिफाया मालाबा बर' हारिनि थाखाय
साननाय गैयामोन प्रमद बर' सारा मिनि खुसि न'खराव जोनोम मोनदोंमोन। एम बिबान माब्रै मोजां सुइजारलेण्डआव सफैबाय मोजां दा दे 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 साबसिनसो साबसिन नुदोंलै एसे मायाव सुइजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनदों। थेंक इउ नंगौ जोंनि बारग' एक्स एनडिएफबि एनआइ केसआव नांनानै थानाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोना गासै 54 केडार्स दंमोन। दा बे 54नि गेजेराव दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि मा होनो जेलावहाय बिथांमोनखौ 35 एनआइ नांनाय बिथांमोनखौ दिनै लाबोबाय। नैबे कर्टआवहाय बिथांमोनखौ हाजिर खालामदों। जों दिनै बेहाय एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो जयैनो बयबो लोगो नांनानै बेवहाय लोगो हमफैनाय जादों आरो लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफ्रा दिनै बेवहाय 36 बा 35नि फेमिलिफ्रा बेयाव लोगो हमफैदों। दुखुआ बेनो गोबाव सम बिथांमोनहा लोगो मोनलायखाय दिनै बिसोरनि फेमिलिफ्रा एकदमबारे मा होनो इमोसनेल जाजोबदों। थानो हायै बायदि मोनसे परिबेस फैदों। आसा खालामदों सेन्ट्रेल सरकारा आरो आसाम सरकारा आरो लकेल जोंनि सरकारा थाबैनो जोंनि बारग' एक्स एनडिएफबिखौ एकर्डनि दोहौखौ नायनानै एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै बे 54 एनआइए केस नांनाय एनडिएफबि सिनियर आरो जुनियर केडार्सफोरखौ थाबैनो दिनै जेबायदि जोंनि लकेलाव सफैबाय बेखौ जों मिजिंथिदों थाबैनो बियो गगोन जों मिजिंथिदों आरो आफा इसोरा बिथांमोनखौ थाबैनो गनायनि थाखाय हेल्प खालामदों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। बेजों लोगोसे दिनै जोंनि क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो दिनैहाय साब्रैखौ दिनै लाबोदों आरो बिनि उनावहाय 2 तारिख 6 माह नैबे नेक्स्ट मासावहाय आरोबाव नलबारियावहाय 2 लाबोबावनाय जासिगोन आरो बिनि उनावहाय 5 तारिखआव तेजपुराव लांसिगोन आरो बिनि उनावहाय बिश्वनाथ सारियालियावबो आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआइ केस नांनाय केडार्सफोरखौ गासैबो जिल्लायाव लांजोबनाय जासिगोन। दा मिजिंथिदों दिनै जिखिनि निजा जिल्लायाव लाबोबाय मोजाङा बेनो जों गोजोननाया बेखौनो मोजां मोनदों जे जोंनि फेमिलिफ्रा गुवाहाटीयाव थांनानै थाखा फैसा गारनांला बेयावनो जों थाइसे थाइनैजों फैनानै जोंनि फेमिलिनि मानसिफ्रा बाव लोगो हमफैनो हासिगोन बेखौ जों गोजोननाय मोनदों। आसा खालामो बे जेलाव थानायजों लोगोसे थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे बिथांमोननि जाहाथे केसफ्रा जोबनानै उदां अख्राङाव फैयो बेखौनो जोङो बारग' एक्स एनडिएफबिनिफ्राय भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिम आपिल खालामदों। होम मिनिस्टार अमित शाहनिसिम आपिल खालामदों। आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्मा सारनिसिम आपिल खालामदों। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो बारग' एक्स एनडिएफबि जानानै भिक्टिमाइज फेमिलि जानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोगोन बेखिनिखौ जों मिजिंथिनानै गोजोननाय जासिगोन। नंगौ थारैनो नोंथांमोना दहायनिफ्रायनो हयथ' बिजिर लागासिनो दङ आरो बिनि गेजेरजोंनो दिनै लाबोनाय जाबाय सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनिफ्राय आरो मोनफ्रोमबो जिल्ला हरनायनि पार्टिकुलारलि एनआइए स्पेशल जायफोरा केस दङ बेफोरखौहाय जाय जिल्लायावहाय केसफोरा नांनानै दङ बेफोरावहाय लाबोदों। थारैनो दिनै 20 थारिखआवहाय दिनै क'क्राझाराव दंमोन दा दिनै क'क्राझाराव लाना फैबाय। बेवहाय स्पेशल एनआइए केस नाम्बार 01/2015 बेवहाय 13 दङ नामखौ आं बुंनांला गोबाव जाहैगोन। बिनि उनावहाय गासै स्पेशल एनआइए केसआ क'क्राझाराव 4 दङ बे 4 केसखौ लानानै दिनै बिथांमोनखौ लाबोबाय आरो स्पेशल एनआइए केस नाम्बार 06/2015 बेयोहाय गासै 14 जन। बिनि अनगायै गुबुन दंबावो जेरै नैबेयो सेरफांगुरि पिएसनि आन्दाराव दंमोन ओमफ्राय गासै बिदिनो दिनै 35 जनखौहाय क'क्राझाराव लानानै फैबाय। बिथांमोननि केसआ दिनैनिफ्राय जालांबाय थासिगोन। नेक्स्टआ माब्ला जागोन बेयो दाबो डेटआ फिक्स जाथ'वाखै दा खालामगासिनो दङ। जुदि मोनोबा नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनाय जाबावगोन आरो जों मिजिंथिदों एक्स एनडिएफबि हिसाबै मोजाङै मोजां बिथांमोननि बिजिरनायफ्रा जायो आरो बिथांमोना जेन उदां अख्राङाव गयो जों बेखौनो हास्थायदों आरो जों खावलायबाय थादों गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर जोङो अराय सम खावलायबाय थादों बिथांमोनखौ लानानैनो जिहेथु बिथांमोना गोबां दुखु खस्थ' मोनबोबाय बिथांमोनखौ रेहाय खालामनांगौनि थाखायनो जोङो अराय सम खामानि मावबोदों आरो जेन' मोजाङै मोजां जाफुंसारो जों बेखौ एक्स एनडिएफबि हिसाबै अराय सम खामानि खालामो। औ बिथांमोनखौहाय दिनै लाबोबाय केसा जोबागौ माने बिथांमोना क'क्राझाराव थानांसिगोन। बिनि अनगायै चिरां दङ, बाक्सा दङ बेबायदि जिल्लायाव दिनै मानसिया हयथ' सासेयानो नाथाय केसा गुबुनावबो दङ। दा थिग बेबायदि हिसाबै बिथांमोना बेयाव थाथ'नानै केसफोरखौ सालायलांनांसिगोन। बिथांमोनखौ दा क'क्राझार जेलावनो दोनथ'नाय जासिगोन। बेनि अनगायैबो गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव एनडिएफबि केडारफोर दंबावो नामा?
दंबावो माखासे जायफोरा गबर्धनायाव दङ हयथ' बिथांमोनखौबो लांसिगोन बेवहाय बाक्सा जिल्लायावहाय बिथांमोनखौबो लांसिगोन जिल्लायाव जेफोराव केस दङ गासिबो लांजोबनाय जासिगोन जोबथेसालियाव दोननाय जानाय नंलिया भिडिअनि फुटेजाव नुखाबाय NLFBनि गेदेरमा दैदेनगिरि XNDFBनि गेदेरमा दैदेनगिरि जाय बिर जोहोलावफोरनि न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा गामिनि रायजो राजा बयबो लैहोर लैहोर जेल मोखाङाव बरायनो थाखाय फुंबिलि समनिफ्राय मोनाबिलि समसिम नेनानै दं जोबोद बाख्नायथाव प्रमद बर'आ मानो दान्दिसे सम नुजानो हायाखै गावनि आगदा आखि मानो नुजानो हायाखै प्रमद बर'आ सुइजारलेण्डनि बाथ्रा बुंनानै गोहो खुंथायाव रायजो राजाफोरखौ बुरखायनानै गोहो खुंथायाव जिरायनो हादों XNDFBफोरनि सान्थि सक्तिखौ लानानै लाख लाख % दांनो हादों गावनि खुगानि रावखौ खोनासङोबा प्रमद बर'आ बुंदोंमोन आंनि आफाया जुमाय लोंनानै उन्दुनानै थायोमोन आंनि आफाया जुमाय फाग्लामोन बे न'खराव आं जोनोम मोन्दों प्रमद बर'आ जोबोद गोजोन न'खराव जोनोम मोन्दों प्रमद बर'नि बिमा बिफाया हयथ' बर' हारिनि थाखाय जेबो साननाय गैयामोन जाय न'खराव बर' हारिनि थाखाय साननाय गैया बे मानसियासो जुमाय लोङै लोङै उन्दुनानै आलो गोजोनै रंजा बाजा मिनि खुसि जुमाय लोङै लोङै थानो हादों जायफोर बर' बिमा बिफाया ओंखाम खब'से जानो थाखाय सान्थि गैया गावनि न'आव उन्दुनो सान्थि गैया आर्मि पुलिसखौ खारफा उन्दुनांदों नाथाय प्रमद बर'नि बिफाया जुमाय लोङै लोङै गावनि न'आव रंजा बाजा उन्दुनो हादों रंजा बाजा लामा लामा उन्दुनानै थानो हादों जुमाय लोंनानै प्रमद बर' सारा गावनो बुंनानै लादों आंनि आफाया जोबोद जुमाय फाग्लामोन प्रमद बर'आ जोंनि बर' हारिनि थाखाय जेबो साननाय गैयामोन प्रमद बर'नि बिफाया हयथ' बर' हारिनि थाखाय जेबो साननाय बर' हारिनि थाखाय उन सिगां गैयामोन बिनि थाखायनो प्रमद बर' बिफाया जुमाय लोङै लोङै रंजा मिनि खुसि उन्दुनानै थायोमोन आरो प्रमद बर' सारा जोबोद गोजोन न'खराव जोनोम मोन्दों प्रमद बर' सारा मानो दिनैनि समाव XNDFBफोरखौ माथो हैनो थाखाय सम मोनाखै XNDFBफोरनि थाखाय दिनै गादियाव दं XNDFBफोरनि सान्थि सक्तियावनो दिनै लाख लाख % दांनो मोन्दों रायजो राजाफोरनि सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बयनिबो सोमावसारनायखौ लानानै प्रमद बर'आ सुइजारलेण्डनि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ मिनि खुसि बुरखायनो हादों सहाय हालिया आयै बेसेबांबा गांना